मा बुंनो बे हादोराव जोंनि बर' सेंग्राफोरनि मेगना खाना जाबाय नामा? खायसे बर' सेंग्राफोरा मानो खर'खौ गोबोर बायदि बाहायो? जि मोनो बेखौनो लिरनो सानो नामा? इसेबो साननाय हनाय गैया। हादोरनि खोथा बियो। पाकिस्तान आरो इन्डियानि गेजेराव जेरैबायदि जुद्ध जादों, बेफोर जुद्धखौ नोंसोरो पाबजि गेलेनाय बायदि मोनदों नामा? फ्री फायार गेलेनाय बायदि मोनदों नामा? ना सेल्था गावनाय बायदि मोनदों नामा? बे हादोरनि खोथा। जेरैबायदि जम्मु काश्मीराव जेरैबायदि पहलगाम होननाय मोनसे जायगायाव जेरैबायदि नायगार धोरोम सोङै हिन्दु ना मुस्लिम बेफोर बाथ्राखौ सोङै जेरैबायदि गावथारदोंमोन, बेफोर माबा ओरैनो खेला गेलेनाय सानदों नामा? ना बर' मानसिफोरा बेफोरखौ नुनानै बुजिया नामा? जेरैबो मा होनना बुंदोंमोन सासे सेंग्राया? मा लिरदोंमोन? बर' सेंग्राया मा लिरदोंमोन? मा कमेन्ट होदोंमोन? बेफोर कमेन्टखौ लिरनायनि सिगां एसेबो कमन सेन्स होननाय गैयामोन नामा? साननो हानाय एसेबो साननो हानाय कमन सेन्स गैयामोन? सोर लिरदोंमोन? गुबुन हारिया बेफोर बाथ्राखौ लिरदोंमोन नामा? माब्लानिफ्राय नेबाय थादोंमोन नोङो? पाकिस्तानजों इन्डियान आर्मिया माब्ला जुद्ध जागोन होनना बेखौनो नेबाय थादोंमोन नामा? बेफोर बाथ्राखौ लिरनायनि सिगां एसेबो साननो हानाय माबा थायासै नामा? कमन सेन्स थायासै नामा? थारमाने खर'आव गोबोर हाबदोंमोन नामा नोंसोरनियाव? नोंसोर मा सानदों? इन्डियान आर्मि नङामोनबा बिसोरो पाकिस्ताननि मानसिफोरा टेररिस्टफोरा जेरैबायदि फैनानै जम्मु काश्मीर जेरैबायदि गावथारदोंमोन, बिदिनो नोंसोरबो जोंनि सिकिउरिटि इन्डियान सल्जार नङामोनबा, इन्डियाननि फौजि नङामोनबा, नोंसोरबो बे जायगायाव सान्थि थानो हानाय नङामोन। आरो फौजिखौनो मजाक खालामो नोंसोरो। बे जानाय जुद्धआव जोंनि हाजार फौजि मानसिफोरा, हाजार फेमिलि मानसिफोरा, हाजार फेमिलिनि मेम्बार मानसिफोरा जिउ खोमालांदों। हिन्दुआनो जा मुस्लिमानो जा बा जोंनि इन्डियाननि सिटिजेनथ' बिसोरो इन्डियाननि सिटिजेन। बिसोरो इन्डियायावनो थानानै जोनोम जानाय, इन्डियायाव थानानै देरनाय, इन्डियायावनो फरायनानै गेदेर गोलाव जानाय मानसि, आरो बिसोरखौनो पाकिस्ताननि मानसिफोरा नागाराखै। दा इन्डियानि मुस्लिमफ्रानो बिसोरखौ आरोबाव मा नाम सोङै नाम खिन्था आरोबाव बिसोरखौ गावथारगोन होनना बुंदों। आरो नोंसोरो बेफोर भिडिअखौ नुनानैबो मा एसेबो कमन सेन्स होननाय गैया। जेरै गोसो जायो बिदिनो कमेन्ट लिरनायाव गोसो होयो। एसेबो लाजिनाय होननाय गैया। बे जुद्धखौ नुनानै गुबुन मानसिफोरा बेफोरबायदि कमेन्ट होनाय सोरखौबा नुदों नामा? गुबुन जातिफोरखौ नुदों नामा? नेपालि, हारसा बा जिखुनु जातियानो, मुस्लिमानो जा बा बेफोर मानसिफोरखौ नोङो कमेन्ट होनाय नुदों नामा? दा नों कमेन्ट होनायखौ जों बर' सेंग्राफोरा नुनानै माबायदि सानदों? मा इन्डियान सल्जाराव माबा बर' सेंग्राफोर गैया नामा? दा बिसोरखौबो नोङो मा बुंनाय जादों? अब्ला बेफोरखौ सावहोनाय जादों नोङो। माने इन्डियान दा बर' सेंग्राफोरा थांनानै जायफोर दा दङ, दा बेफोरो थारमाने बर्डाराव थांनानै बिसोरजों जुद्ध नांनानै वाराव थारमाने मार्टिर जाहैथों, माने थैथों, बेफोरखौ लुबैदोंमोन नामा नोङो? नोंनि कमेन्टनि मिनिङाथ' बिसोमोन। नों कमेन्ट लिरनायाव एसेबो कमन सेन्स गैयामोन माना? बर' सेंग्रा जानानै एसेबो बेफोरबायदि, जोंथ' सानोमोन बर' सेंग्राफोरा बेफोरनि बागै बिदि उल्था फाल्था कमेन्ट होआ होननानै। नाथाय जोंनि साननायाथ' गोरोन्थिसो जाबाय। नोंसोर मिथिगौ, जोंफोर न'खराव माबा मोनसे प्रग्राम जाबा, माबा मोनसे सोरबाफोर लोमजानाय बा एक्सिडेन्ट बा सोरबाफोर माबा मोनसे जाबाबो, खैफोद आफोद जाबाबो जोङो मा फैनो हाया जायो। नोंसोरनि बायदि नङा। बियो न'आव थानानै, न'आव जिरायनानै ओरैनो पाबजि गेलेनानै आल्टा फाल्टा बेरायनानै न'आव ग्रोब फैनानै पाबजि गेलेनानै ओंखाम जानानै दै लोंनाय बायदि नङा बेफोर खामानिया। जों इन्डियान सल्जार, जों बर्डारखौ सिकिउरिटि होयो, सिकिउर खालामो। जों इन्डियानखौ प्राउड फिल खालामो जे जों इन्डियाननि सल्जार होननानै। नाथाय नोंसोरो सल्जारखौ थारमाने नोंसोरो मा मोस्रोम बायदि सानदों नामा? जेरै गोसो ओरैनो लिरनो हानाय। नामखौ लाला आङो, आदा जेम्सआ बुंबाय बाथ्राखौ। बेफोरो बहुत सिरियास मेटार। बेफोर बाथ्राखौ ओरैनो लाइटलि लानानै लाब गैया। बहुत साननो गोनां। नाथाय नोंसोरो नायो,
कमेन्ट होयो उल्टा फाल्टा बेफोरखौ खालामनो नाङा। नोंसोरथ' साधारन गामिनि सेंग्रा नोंसोरो जों इन्डियान सल्जार जोंनि एगेन्स्टआव जुदि माबाफोर बुङोबा नोंसोर उल्टा फाल्टा तारमाने नोंसोरखौ जोङो केस होनायाव जेबो माबा गिदिर खोथा नङा। नाथाय जोङो खायसे बाथ्राफोरखौ जोङो नोजोर आन्दाज खालामो बाथ्राफोरखौ। नोंसोरो जेरैबायदि बाथ्राखौ बुङो नाथाय बेफोरो बहुत गोरोन्थि, इसोर 100% गोरोन्थि। बिदि बुंनानै लाब गैया। हाजार हाजार मानसिफोरा फौजनि थाखाय फौजआव भर्ति जानो थाखाय जि जान लगायनानै खारो मायो नाथाय जाफुंसार जानो हाया। तारमाने बिसोराबो जुनुन दङ, गोसोआव सानना गोसोआव हिम्मत लानानै बिसोरो मा ट्राइ खालामो, हार्डवर्क खालामो। फुंनि बेलासिनि सानसुनि खायसे ओरैबायदि प्रेक्टिस खालामग्रा मानसिफोर दङ इन्डियान फौजआव जइन जानो थाखाय। पुलिसानो जा बा आर्मियानो जा बा अन्य डिपार्टमेन्टआनो जा, किन्तु बिसोरो इन्डियान सल्जार, इसोरो हाथियार गोनां मानसि, बेनो जाबाय इन्डियान सल्जार। बिसोरखौ नोंसोरो ओरैनो लाइटलि लानानै लाब गैया, मिथिबाय। आरो फंसे खोथा आरोबाव गोसो होनानै मिथिनानै लाखा, जायफोर बेफोरबायदि सेंग्राफोरा बेफोरबायदि गोरोन्थि लिरो, बेफोरबायदि गाज्रि कमेन्ट खालामो, बेफोरखौ माबा एभयड खालाम, इगनर खालाम। नङाबा सानसे समाव नोंसोरनि बिदि फंसे बाथ्रा कमेन्ट लिरनायावनो सासे बाराय मालाबा सानसे समाव नोंसोर खैफोद जानो हागौ। खनसे टेलिफन लगायगासिनो नोंसोरो एरेस्ट जानो हागौ, ओरैबायदि। तारमाने नोंसोरो इन्डियान सल्जारखौ माने जेबो पावार गैया बायदि सानदों नामा? आं नामखौ लावला, जाय कमेन्ट लिरदों बेखौ आरो बहुत मानसियानो मिथिगौ सोर मानसिया बे कमेन्टखौ लिरदों। आरो नों कमेन्ट लिरखांनायनि उनाव कमेन्टआ माबानि भाइरेल जाखांनायनि उनाव नोङो सरि बिनानै जेबो मुलाम्फा गैया। मानोना इयाव अलरेडि मानसिफोरा नुजोबखानाय मानो बिदि लिरदों नोङो, बेफोरखौ नोंबो कमेन्ट फरायनानै मोनबाय जानो हागौ। नाथाय आरो नों गिनायबो मोनदों जानो हानाय दा, माने इन्डियान सल्जारनि सायाव नोङो बेफोरबायदि कमेन्ट लिरदों, बेयो नोंनि गोरोन्थि। आरो नों दा गिनाय मोननानै नोङो सरि बिदों, नाथाय इयो गोरोन्थि। बेफोरबायदि लिरनाङा। आरो माब्लाबाबो बेफोरबायदि गोरोन्थि कमेन्ट लिरनानै मानसिफोरखौ मुगैनाय दासान, खैफोद जागोन नोंहा। इन्डियान सल्जारा नोंखौ गारनाय नङा, बर'आनो जा बा गुबुन माबायानो जा, डिपार्टमेन्टआ नोंखौ गारनाय नङा। स' बिनि थाखायनो जोङो बर'नि होननानै जों खायसे बाथ्राफोरखौ जोङो लाखुमायो, जाहाथे बिदि जानाङा होननानै। नाथाय नोंसोर आरो बुजि रोङाबा, नोंसोर बेफोर खामानिखौनो जुदि गले गले मावबाय थायोबा, जोंबोथ' माबा गैया, जोंबो उपाय गैया बेफोरखौ नागारनो। जुदि जोंनि बाथ्रा बुंनायफोरखौ जुदि नोंनो गोसो होआबा, इन्डियान सल्जारा ओरैबायदि फौजिफोरा दा खायसे मानसिफोरा सुटियाव फैदों, बिसोरखौ रिकल खालामनाय जादों। जुद्धआ जागासिनो, बेनि थाखायनो बिसोरखौ सुटि जोबस्लाबि समावनो बिसोरखौ आरोबाव न'निफ्राय लेंहरनाय जादों। थ' बेफोरखौ सानना नाय, खायसेया हाबा जागोदान मानसि। नोंनि कमेन्ट लिरनाय मथेबाथ' आदा जेम्सनि बागैसो लिरनाय बायदि मोनो आं नोंखौ। आदा जेम्सआ गोदान हाबा जादों, आदा जेम्सखौबो बा रिकल खालामनाय जादों, बा आदा जेम्सखौबो बा सुटि जोबनानै थांफिननाय जादों। नाथाय बेफोर फायदाखौ लानानै नोंसोर गाज्रि कमेन्ट लिरनाया नोंसोरनि गोरोन्थि। बिदि लिरनो हामा, बुजिनो नाजा, एसे मेलेमखौ एसे गोफार खालामनो नाजा। बेबायदि आरो गाज्रि कमेन्ट खालामोबा गावनो खैफोद लाबनाय जागोन, मिथिखा। न'खरखौ गारनानै, बिसि फिसाय गारनानै, बिमा बिफा गारनानै, बिदा फंबाय गासैबो गामिखौनो गारनानै जोङो थांनो गोनां जायो, डिउटि मावहैनो गोनां जायो, सिकिउरिटि खालामनो गोनां जायो। म्यानमार, बांलादेश, पाकिस्तान, नेपाल, भुटान बेफोर बर्डारखौ जोङो जुदि सिकिउरिटि खालामाबा, बिसोरनि मानसिफोरा, चाइनानि मानसिफोरा जोंनि बेफोराव फैनानै गावथारना लांजोबगोन, गासैखौबो गावथारना गालांजोबगोन। जों इन्डियान सल्जार, जों इन्डियान फौजि, जों बेयाव सिकिउरिटि खालामो। म्यानमार, बांलादेश, पाकिस्तान, भुटान, नेपाल बेफोर बर्डारखौ जोङो सिकिउरिटि खालामो। आरो जोंनि सिकिउरिटि नङाबा नोंसोरो बे बुहुमाव थांना थानोबो गोब्राब जागौमोन, मिथिबाय। बेनिखायनो मानो दोनदो, बेनिखायनो मानो बिभागाव मानो बर्डारखौ राननानै होदों, बेनि थाखायनो जाहाथे
नोंसोर गोजोनै थानो हायो जों सिकिउरिटि मावो जों बर्डारखौ नेयो बिनि थाखायनो नोंसोर गोजोनै उन्दुनो हादों नोंसोर रंजानो हादों बेरायनो हादों मानोना जों दंना सिकिउरिटि जों सिकिउरिटि होदों बिनि थाखायनो नोंसोरो जेबो खैफोद गैया आरो जायफोर गुबुन देशनि मानसि बेफोरबो हाबनो गोहो गैया मानोना बेयाव सिकिउरिटि हाई एलार्ट जानानै दङ हाई एलार्ट जानानै दङ मानोना बिसोरो जोंनि बर्डाराव हाबनायनि सिगां जों बिसोरो जुद्ध जानांगोन जों जुद्ध गेलेग्रोनांगोन अब्लासो जोंनि बर्डाराव जोंनि हादराव फैनानै बिसोरो मा जोंखौ बारलांनायनि उनावसो बिसोरो मा नोंसोरखौ मोनहैगोन तो बेनिखायनो नोंसोरा जेबो सिन्था गैया नोंसोरो जेरैबायदि कमेन्ट लिरनो हायो नाथाय बेयो गोरोन्थि बेयो बहुत गोरोन्थि बिदि लिरनाङा बेफोर कमेन्टआ बहुत भाइरेल जायो बेफोर कमेन्टआ बहुत भाइरेल जायो आरो गोसोआव ला सेकेन्ड टाइम बेफोरबायदि जानाङा नों जेसेबां सरि बियो बे नाथाय नोंनि लिरनाया जेसेबां भाइरेल जादों बिनि सायाव बांसिन एक्सन जानो हागौ तो आं इखिनिखौनो बुङो जाहाथे मानसिफोरा बुजि जेरैबायदि सिचुएसन सोलिगासिनो बेफोर सिचुएसनखौ बुजि आरो उल्था फाल्था कमेन्ट लिरनाङा बेखौ बुंखाबाय गोबां बर' जोहोलावफोराबो फौजियाव दङ बिसोरनि सायावबो नोङो नोंनि लिरनाय कमेन्टआ माने बेयाव जोंनि सायावबो आसार खालामदों आरो गुबुन जोंनि जोहोलावफोर दङ जितु फौजियाव दा बर्डाराव थारमाने नांथाबनानै दङ खायसेया जिउ गोमालांबाय बेफोरनि फेमिलिया मा जानांगौ बिदि कमेन्ट लिरनाया बहुत गोरोन्थि स' गोसोआव ला सेकेन्ड टाइम बेफोरबायदि जानो नाङा सरि बिबाय नोङो होखांनायनि उनाव दा नोंहा गिनाय फैदों बेनि थाखायनो होबाय स' जिखि जाया आं बुङो जोंनि बर' जोहोलावफोर आरो इन्डियान सल्जार जायफोर बर्डाराव दा सिकिउरिटि होनानै दङ न'खरखौ गारनानै सिकिउरिटि होगासिनो दङ बर्डारखौ नेगासिनो दङ जुद्धआव बाहागो लागासिनो दङ सा बेफोरखौनो आंबो खावलायो बर' हारिनि जानानै आंबो सासे इन्डियान सल्जार आंबो गोहो होयो जाहाथे बर' सेंग्राफोरनि इन्डियान सल्जारनि सायाव बेफोरबायदि माबा खालामनाङा बोर सास्रिहर जाहाथे आरामै रामै थानो हायो गसाया जोंनि जिउखौ रैखा खालामो मानोना जोंनि थाखायनो नोंसोरो बेवहाय जिरायनानै दङ आरामसे ओंखाम खबसे जानानै दङ जों हयतोबा खायसेयाव जुद्ध जानानै जों खायसे रुटि गोरान जानानै थानो गोनां जायो हर सान उन्दुनायाव मेगन मोदै जानानै फैयो स' बेफोरखौ नोंथांमोनाबो सान जेरैबायदि उल्था फाल्था कमेन्ट होनाङा बेखिनिखौनो बुङो आङो जोंनि बर' आं आरो लास्टआव बेखौनो रिकुवेस्ट खालामो बर' जोहोलावफोरा जाहाथे रामै थाथों मोजाङै थाथों न'खराव आरामसे सम मथे फैफिननो हाथों बेखौनो आं रिकुवेस्ट खालामो स' भिडिअखौ नायनायनि थाखाय जोंनि गासै बर' हारिनि थाखाय आं साबायखर जासै आरो जय हिन्द जय भारत।